नै आङो दिनैहाय थास' बिबार ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय बेदरा बे दिखियाव दं माने सफैथ'वाखै आरो सफैबा लानानै थांसै थास' बिबारा एसे दिखियाव दंबावो थास' बिबारखौ बुरजा मोनोबा होफैबावगोन जानो लुगैदोंनाखाय बयलार एसे थास' बिबार आरो मैथा थाइगिरबो दं बेखौ होफैदों आरो जों दिनै थास' बिबार जेलाव थाग्रा सेंग्राफ्रा थास' बिबार जानो होननायखाय होफैदों दा थोजासे नङा अब्लाबो जा हायो बे थास' बिबारखौ होफैबाय दिखियावबो दङ बयलार एसे आरो नै मैथा एन्ट्रि खालायनो थाखाय लोगोफ्रा थांदों जों दा गेट मोखाङावनो दंबाय थायो बे थास' बिबारखौ जेलाव होफैदों सेंग्राफ्रा जानो लुगैदों होननायखाय गासैनोबो थोजासे लाबोनो सानदोंमोन नाथाय थोजासे मोनासै गिर बे जाबाय थास' बिबार नै थास' बिबारा थास' बिबार जेलाव हैनो नै थास' बिबार बेखौ जेलाव हैगोन आरो मैथा बेदरबो लाबोनोसै थास' बिबार बिबारखौ थास' बिबार लाबाय ओमफ्राय माबा लाबाय नै थाइगिर लाबाय थाइगिर बेगुवार संसाराव अबंलावरिनि माया गेलेहोनायाव सुबुंनि जिउआ सिमां जालांबाय बुरलुंबुथुरनि बुथालजों बुखार जाबाय ओ आंनि अनसुरि नोंलाय आंखौ नागारलांबाय नोंलाय आंखौ नेवसिलांबाय आं जिउनि